मैटर है, इसलिए आज आपने ये क्वेश्चन उठा के अच्छा भी किया। मैं इफ सब के मेंबर्स को भी रिक्वेस्ट करना चाहेंगे कि 24 तक तो कोर्ट ने बोला है, मगर ऑलरेडी सरकार की ओर से सानसेयाव जुदि 200-300 जुदि खामायनांगौब्ला एमआइ खौ माखौ हरगोन आरो जों गथ' गथाय फोरोंनाय जेनेबा फट' मारि किनि चालान काटे किबा किबि करे हेतु जाते নহয় आरो भारतनि आयेननि मथे जोङो अनुरोध खालामदों जेखौ संबिधाना अधिकार होयो बेखौ बिथाङा सिफायना होनो आवगायनो नाङा। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। स' रायजोफोर, दिनैनि भिडिअनि सोमोन्दै आङो गिबि इन्ट्र'आवनो सर्ट होनानै होबोखाबाय, बिनि सायावनो जोङो सावरायलायगोन। बे समाव गिबिसिनथारावहाय जोङो नैबे अट' रिक्सा सालायगिरिफोरनि सायावहाय फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन। नोंथांमोनाबो बिथांमोननि बुंनायखौहाय ससे खोनासंनानै लानो हागोन। नैथियावहाय जोङो अरुणाचलनि चिफ मिनिस्टार पेमा खांडु सारनि बुंनायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा जोङो खोनासंनानै लागोन। बिनि उनाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर। थामथियावहाय नैबे सासे एनज कुमार बसुमतारी, बिथाङा अल आसाम ट्राइबेल क'अर्डिनेशननि सासे भाइस प्रेसिडेन्ट, लोगोसे नेशनेल ख्रिस्टान ससाइटिनिबो आफादगिरि, बिथांनि सायावबो जोङो फंनैसो बाथ्रा सावरायगोन। बिथांनि रावखौबो नोंथांमोना ससे खोनासंब्लानो जाबाय। जोबनायाव बिपिएफनि सिएम, बिथांनि सायावबो जोङो एसे सावरायलायनाय जागोन रायजोफोर। बे समाव नोंथांमोना खोनासंग्रोदो अट' रिक्सा सालायगिरिफ्रा मा बुंदों। गारि सालायनायनि स्टाफआव मोनसे जुथुमनायनि मेलानो जाबाय दिनै जोङो क'क्राझाराव थांनो हाया, जेनेबा चिरांनिफ्राय क'क्राझार थांनो हाया, चिरांनिफ्राय बङाइयाव थांनो हाया। दा बेवहाय थाङोब्ला फाइन फोनाङो जोंखौ, बा हमनानै लाखियो, डिस्टार्ब खालामो। दा बेनि थाखायनो जोङो दा बेखौ जुथुमनानै लानाय जादों आरो। दा दिनै जोङो गथ' गथाय खांनायनि बेलायाव जेनेबा जोङो दिनै जुदि गारिखौ लानानै जुदि थांनो मोनाब्ला जों मारै बोगोन, गारिखौ मारै सोलिगोन, मारै खेस्ति हरनो हागोन। दा बेफोरखौ साननानै माने जोङो एसे जुथुमनाय लानाय जादों आरो, जुथुमनानै लानाय जादों। दा बेवहाय जों थांनो मोननांगोन, न्यायखौ जोंनो नांगोन। गासिबो जा सिगाङाव जेरै सोलिबोदों बिदिनो सोलिनो मोननाय जानांगोन, अब्लासो जोङो मथथे जोंनि माबायाव सालायनायाव जोङो मोजां रोखोम माने होनो हागोन। दा एमआइ सेमआइनि खोथा दङ, एमआइ सेमआइखौबो होनांगौ। एमआइखौ जों मारै सोलिनो हागोन थांनो जुदि हायाब्ला। दा जुदि बेबायदि डिस्टार्ब खालामोबा जोंथ' एमआइखौ होनो हाया। बिनि बेलायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों रायजोफोर, गोदान सरकारा, आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा मा साननानै जेन'बा अट' रिक्साखौहाय बन्द' खालामनानै होनो नागिरखो। बिथांमोना नेशनेल हाइवे बाराब्लानो इनकाम जाखाया, आं बेखौहाय आंबो सानखायो रायजोफोर। गावनि लकेल जायगायावहाय बहाथो सिटि दङ रायजोफोर, बहाथो टाउन दङ, फिसा फिसा दखान, दा बेफोरावलाय बहाथो इनकाम जानो। सोरबाया जुदि बुकिं खालामनानै बङाइगाव थांनो नागिरोब्ला, सोरबाया जुदि क'क्राझार लांनो नागिरोब्ला, अब्लाबो जुदि नेशनेल हाइवेखौनो बारनो मोनाब्ला, अब्ला बेस्राफोर बिथांमोना बबेनिफ्राय एमआइ सुख'लायखो रायजो राजा नोंथांमोन, बबेनिफ्राय बिथांमोना गावनि न'खरखौहाय सलायनायावहाय हेफाजाब मोनलायखो। दा सरकारा बेखौ नायनांगोनथ'। सरकारा गोसो जायोब्लानो जायखौनो मोनो बेखौनो बन्द' खालामनाय, गोसो जायोब्लानो जायखौनो मोनो बेखौनो बुख्रुबबायनाय, बेबायदिजोंलाय माथो सोलिनांगौ जाखो। सिगां जेरै सोलिदों बेबायदिनो सोलिना। गारि एक्सिडेन्ट जानाय जायैफोरखौहाय माखासे सलायग्राफ्राबो रुल्सखौहाय मानिनानै सोलिब्लानो जाबाय। ना मा बुङो रायजोफोर, ना गोरोन्थि नामा आंनि बुंनाया। नैबे फिथांखिब्ल इउटुब चेनेलनि साननाय मथे बायदिब्ला बियो बन्द' जानो नाङा, मिथिबाय दा। जेरावबो बिसोरो एलाउड खालामनांगौ, जेरावबो थांनो हानाय खाबुखौ होनांगौ। नङाब्लालाय मानोथो अट' रिक्सा बख'दों। आरो जुदि बेबायदि बन्द' खालामोब्ला बे अट' रिक्सा लाग्राफ्रा एमआइखौ बबेनिफ्राय मोनगोन। अब्लालाय शरुमाव गारस'नानै दोनहैफिनजोब, ना मा बुङो रायजोफोर। बिदियानो जागोन आंनि साननाय मथेब्ला। अब्लालाय अट' रिक्साखौबो दा दिहुन कम्पानिया, ना मा बुङो रायजोफोर। आंनि साननाया बेबायदिसो दे रायजोफोर। दा नोंथांमोना मा बुजियो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरब्लानो जाबाय। नैथियावहाय अरुणाचलनि चिफ मिनिस्टार पेमा खांडु सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंदाना।
देखिए, अफरा के बारे में आप सब लोग जानते हैं, ये बहुत पुराना एक्ट है, 1978 का एक्ट है। रूल्स नहीं था इसमें, तो बीच में कोई इंडिविजुअल लोग जाके ऑनरेबल गुवाहाटी हाई कोर्ट में इसको फाइल किया, वहाँ पे रूल्स बनना चाहिए। ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ने ऑनरेबल गुवाहाटी हाई कोर्ट का जजमेंट का मुताबिक स्टेट गवर्नमेंट को डायरेक्टिव दिया गया कि इसमें रूल्स फ्रेम करना है और 6 महीना का अंतर्गत आप लोग कीजिए बोल के रूल्स फ्रेम करना है, ये डायरेक्टिव्स आया हुआ है। तो इसको लेके ऑलरेडी स्टेट गवर्नमेंट ने, हम लोग ने एक कमेटी बनाया था, तो उसमें लेकिन ACF का सजेशन था कि कमेटी शुड बी ए न्यूट्रल पर्सन, एक जुडिशियल बैकग्राउंड का होने से ठीक है। तो अकॉर्डिंगली फिर कमेटी को हम लोग ने विजिट करके एक जुडिशियल बैकग्राउंड का चेयरपर्सन को रख के, इसके बाद कोर्ट से भी हम लोग टाइम सीख करते हुए रूल्स बनाने का जो काम है वो शुरुआत हो गया था। चेयरमैन जो रिटायर्ड जस्टिस के अंतर्गत में अभी रिसेंटली कुछ ही दिन पहले हमको आके रिपोर्ट सबमिट किया। करीबन 2 किताब का एक रिपोर्ट है, तो उस किताब को हमने चीफ सेक्रेटरी को ऑलरेडी मार्क करके रखा हुआ है। इसके बाद मैं भी टूर में चला गया। तो सबसे पहले तो देखिए इस रूल्स में क्या रिकमेंड किया हुआ है, सरकार को उसको पढ़ना पड़ेगा। अभी तक चीफ सेक्रेटरी का टेबल में ही होगा, तो चीफ सेक्रेटरी पढ़ के इसके बाद वो आके ब्रीफ करेंगे कि एक एक रूल्स में क्या क्या लिखा हुआ है। रिलीजन एक सेंटिमेंट, एक इशू होता है। कल हमारा मीटिंग ACF का साथ में भी हुआ, तो वहाँ में भी हमने यही डिस्कस किया कि इस फिलहाल जो ये रूल्स का जो पोजीशन है, सरकार ने अभी तक पढ़ा नहीं है। सरकार को इसको पढ़ के, इसको समझ के, इसको फिर हम लोग को वायरल कंसल्टेशन हम लोग को करना पड़ेगा। और वही रिक्वेस्ट जो है मैंने इफ्साब के जो प्रेसिडेंट है उनको भी हमने किया हुआ है, क्योंकि जिस दिन रिपोर्ट सबमिशन हुआ था इफ्साब का प्रेसिडेंट भी उसका शायद कमेटी मेंबर है शायद, तो उन्होंने भी वहीं पे रिक्वेस्ट किया था कि 24 तक इसको आप लागू कर दीजिए। तो मैंने समझाया कि देखो हम लोगों को इसमें जल्दबाजी नहीं करना है, क्योंकि ये एक सेंसिटिव मैटर है। इसको पहले सरकार पहले पढ़ेंगे, पढ़ने के बाद सभी रिलीजियस स्टेक होल्डर्स को हम लोग इनवाइट करेंगे। मोनसे आफ्रा आरो डनि फल' बेसोरनि गेजेरावहाय जादलायनायनि मोनसे जोङो थासारिखौ नुनो मोनदों अरुणाचलावहाय। बिनि गेजेरजोंनो बै डनि फल' खुलुमग्राफोरखौहाय ख्रिस्टानावहाय थांजोबगोन होननानै साननानैहाय बिसोरो दावराव जानाय जोङो खोनादों रायजोफोर। दा बे आफ्रा होननाय मोनसे जे जाथि, जे खुलुमनाय, नैबे खुलुमनाय खान्थिखौहाय आयेनावनो गैया होननानैबो मिथिदों। दा बेखौ आयेनाव लाबोनो थाखाय सेस्था खालामदों। जाहोना जाहैबाय भारत सरकारा नासयनो नागिरनाय, धोरोमखौ नासयनो नागिरनाय। जाय स्टेटआवहाय स्रि जानानै दङमोन, थानानै दङमोन, बेखौहाय नासयनाय, गुलाय गुजाय खालामनायनि मोनसे लामा। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन, जायखौहाय नंखाया हाखाया आरो बे मोनसे जेंना सोमजिखागोन, बेखौहाय नुखानानैहाय सरकारा जुदि बेखौनो मावनो नागिरोब्ला बे दावराव दावसिया सोमजिखागोन, गोदोना जरलायनाय जाखागोन। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? बे समाव खोनासंदो रायजोफोर, अल आसाम ट्राइबेल ख्रिस्टियान कोअर्डिनेशननि सासे भाइस प्रेसिडेन्ट, नेशनेल ख्रिस्टियान ससाइटिनि आफादगिरि इनज कुमार बसुमतारी सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंदो दाना ससे। आंनि नामा एनज कुमार बसुमतारी। आङो आसाम ट्राइबेल ख्रिस्टान कोअर्डिनेशन कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि आङो आफादगिरि। आङो नोंथांमोनखौ हामबाय होननानै बुङो। दिनै जोंनो बेबादि जोंनि गोसोनि बाथ्राफोरखौ जोंनि मानसिफोरनो नोंथांमोननि जुगेदि फोरमायनो थाखाय बे खाबुखौ होनायनि थाखाय। माखासे दिनफोर सिगांनिफ्राय जोङो खोनाबाय थादों बिन'द खुम्बां होननाय सासे सोद्रोमा, बियो जनजाति धर्म आरो संस्कृति सुरक्षा मंचनि कोअर्डिनेटर आरो सासे आफादगिरि। बिथाङा ट्राइबेल मानसिफ्रा ख्रिस्टान जानायनि सायाव अजद दिखांदों आरो ट्राइबेल ख्रिस्टान मानसिफोरनि बेरेखायै बिथांमोननि हान्जाया रोखोम रोखोमै जोंखौहाय गाज्रि रोखोमै थुनज्लायनानै गाज्रि खोथा बुंनानै समाजनि गेजेराव, माहारियारिफोरनि गेजेरावहाय बायदिसिना कनफिउजन आरो
गोनो गोथो बिथांमोना सृष्टि खालामदों। बिथांमोना होनदों ट्राइबेलफ्रा ख्रिस्टान जानाय लोगो लोगो गावसोरनि कालचार हारिमु गासैखौबो गारजोब्बाय। बियो थारैनो सैथो नङा। बिथांनि भिडिअखौ जों बयबो खोनाखाबाय जानो हागौना, बेखायनो आं ससेल' होनानै होनाय जाबाय। दा बिनि सायाव आं बेखौनो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जोङो खोनानो मोनदों अरुणाचलनिफ्राय सासे सुबुङा ख्रिस्टानफोरनि सायावहाय एलिगेसन लाबोदों, नंखाय अजद थिखांनानैहाय खुला बाथ्रा बुंनाय जोङो खोनानो मोनदों। दा बिथांनि सायावनो दिनै इनज कुमार बसुमतारी साराबो माखासे बाथ्रा खुगा बेखेवनाय जोङो खोनादों। नंगौ, ख्रिस्टियानफ्रा माब्लाबाबो धोरोम परिबर्तन खालामा, कनभार्ट खालामा, रावखौबो गोदोना सरसोबनानैहाय धोरोम सोलायहोआ। ख्रिस्टियाननि थासारि आरो ख्रिस्टियाननि खुलुमनाय आरो ख्रिस्टियाननि फोथायनाय बेखौहाय नुनानैसो गुबुन धोरोमनि मानसिफ्रा ख्रिस्टियानावहाय बारस'नो। आरो ख्रिस्टियानफ्रा जुदि सोरखौबा फैसा होनानै सोनो हायोब्ला अब्ला बेनिफ्राय बांसिन लोब लोब ख्रिस्टियानाव फैगोन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा, मिथिबायना? आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय ख्रिस्टियानफ्रा इयुनखौ नाहरनानै थैनायनि उनखौहाय बिथांनि जिउआ मा जाहैगोन बेखौ साननानैसो जिसु ख्रिस्टखौहाय फल' खालामो। दा जिसु ख्रिस्टनि चेलाफोर ख्रिस्टियानफ्रा, दा जायफ्रा ख्रिस्टियान बिथांमोना मोनथिखायो आरो ख्रिस्टियाना माब्लाबाबो रावखौबो बाया आरो ख्रिस्टियानखौ माब्लाबाबो फोजोबनो हाया। ख्रिस्टियानखौ फोजोबबायब्ला संसाराबो जोब्बाय रायजोफोर। गोबां गोथां गोब्राम सावबाय, गोबां बुथारबाय, गोबां गिर्जा न' बुफाय बुसि खालामनानै होबाय, अब्लाबो बारायदों आरो बारायदों, बारायदों आरो बारायदोंसो। दा भारत सरकारा मा सानो बे बिथांमोननि सायावसै। दा बिथांमोना नासयनो नागिरबाय थानाय जोङो नुगासिनो दङ। आरो बिजेपि सरकारा बारानिफ्राय बारा धोरोमखौ लानानैहाय राजनिति खालामगासिनो दङ रायजोफोर, मिथिबायना? आङो सावगारिखौ लाबोआखिसै। कंग्रेस पार्टिजोंहाय माने कर्टआवहाय केस होजानो गिनानै, फोरमान होजानो गिनानैहाय EVM मेसिनखौहाय केलकाता यानिकि वेस्ट बेंगलावहाय 4000निबो बारा सावनाय जोङो नुनो मोनबाय। सावदोंना खामदों? खामनायथ' जानाय नङा, बियो सावखादोंआनो जानो हागौ, जाहाथे कर्टआवहाय बेखौहाय प्रुफ होनो हाया, मिथिबाय? EVM मेसिनखौहाय सावबाय कर्टआव प्रुफ होनांजानो गिनानैहाय। दानिया रायजोफोर, जोबनायाव जों सावरायगोन ससे नैबे हाग्रामा महिलारि बिथांनि सायावहाय। बिथाङा गोमानानै दंथ'यो होननानै बुंदों जोङो खोनानाय मथेब्ला। दुखुनांथावनि बाथ्रा, आसाम गभर्नमेन्टआ BPF सरकारनोहाय बोसोरसे जानोसैब्लाबो दासिमबो थाइसेबो स्किम माने सुबिदा होआखै आरो मोनसेबो बाजेट बानायनानै होनाय जों नुवाखै। दा अब्ला मा खामानि मावगोन BPF सरकारा? दा साफा सानै सेला बेला लिडारफ्रा माने फैसा मोनजानायखाय बिथांमोना ससियेल मिडियायावहाय होख्रावबायदों आरो जायफ्रा गावनि पकेटजों खामानि मावदों दा बिथांमोना उनावहाय दावराव खालामगोन, नायबायल' था नोंथांमोना। अब्ला गोजोन्थों रायजोफोर, जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।